गसाइगाव स्टेसन थांग्रा लामायाव गुवाहाटि थांनांगौ फैद' अभार जाबायलै गसाइगाव स्टेसन सैमाया न'फ्राव मासे मासे लाना फुसिहैदों मालिकफोरा आयां हासुनानै थांबावबाय होनो मासेया स्टेशन कब मिलेगा हमको सैमाया क्यूटथारलै फिसा दंना सैमायाखौ अरे मंजित क्या मिला है तेरे घर के बगल में हाय मंजित हेलो terus jangan ada jangan किसु बोलबेन अपने खूब ভালো হইছে খুব ভালো হইছে फाइनाली गसाइगाव स्टेशनाव दङ गाहायाव दस्रा ट्रेन फैनानै दं ओरै वेस्ट बेंगलजों थांनायनि थाखाय जोंना ट्रेना एसे लेट जासिगोन दाबोनो फैयाखै टाइमाथ' जायाखै जानाया दाबो जों एसे एडभान्स सफैबाय आरोखि दा फ्लाइअभाराव दं जोङो थुलुंगाजों नेगासिनो दं एसे फट' शुट खालामलाबायदों ट्रेनखौ नेगासिनो दं ट्रेना खारबाय ये देखो भाई कोई नहीं है अभी डब्बा पे सिर्फ चुलू और मैं क्या मजेदार सफर है
फाइनालि जों कामाख्या स्टेशनाव मोनफैबाय बिनिफ्राय जोङो दा मोनसे जायगायाव थांगोन आरोखि माने ओंखाम उखैगासिनो दं ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जानानै ओमफ्रायहाय बिनि उनावहाय थांगोन आरोखि जों बबेयाव थांगोन बेखौ जेब्ला जायगायाव सहैगोन होमब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि दा कामाख्या स्टेशनाव दं जोङो दासो जास्ट ओंखारदों ओमफ्राय बिनिफ्राय थांनानै ओंखाम जानोसै ओंखाम जानानै नायनोसै टेक्सि लायोना उबेर लायोना मा लायो लानानै थांनोसै आरोखि जायगायावथ' मोनफैबायमोन जों दा बिनिफ्राय टट' लानो ना मानो जाबाय सानदों आरोखि भाई अभी हम इस होटल में परोठा खा रहे हैं जो कि बहुत टेस्टी है चुलम भी मस्त कर रहा है अभी बढ़िया खा परोठा ना थोड़ा जों दायो जायगायाव मोनफैबाय जायगाया मा एबार देखायनोसै आरोखि ना नोंथांमोना नायदो जों मोनसे फिसा ट्रिपनि प्लेनिं खालामगासिनो दं नालाय बिनि थाखाय जों एसे सामान लांफैदों आरोखि ना गुवाहाटियावहायथ' जों माबे दखानाव फैदों एबार नोंसोर नायबानो जाबाय आरोखि रेडि जादों आरोखि नायनो नोंसोरो टाना बेयावनो फैदों आरोखि जों माबा लांफैदों एसे केम्पिंनि थाखाय माखासे जिनिस आरो माबा लंपेन्ट लानो नागिरदों आरोखि जों थेनानै बेनो नों नायनो हादों नों मोजां मोनसे बरिया नाङो नोंनाव लेन्स सोंदों नामा थ' बेयावनो फैदों जों देखाथल'नावहाय नैबे लंपेन्टखौ लाना फैदों ओमफ्राय माखासे जिनिस लाबावगोन जों लाग्रोनोसै आरोखि ना लाखानायनि उनाव दाहाय नोंथांमोना नायबानो जाबाय मानो होनबा जोंना टाइमाबो अनेक सर्ट जों दा ट्रेनजों बेलासिनि ट्रेनजों थांफिनगोन बेखायनो एसे सर्ट आरोखि ना माखासे जिनिस लानोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जों ट्रेननि गासिबो सामान बेहाय मोनजोबगोन आरोखि ना शपिं खालामनायानो दाबोनो जोबाखै जोंहा अ भाई मानो थांनो एथ्र' बेलायखो नों बा जेकेटफ्रा जा मोजां मोनो मोजां थाबालाय नों आंनि जेकेटखौ बिदिखौ होनबाय थायोना होननाय बिदिया बिदिनो ना आरो मोजां बेसेबांथो
सानदों जानो हागौ आं बेयाव मारै फैखो एक्चुअलि बे भिडिअ नेक्स्ट डेसो शुट खालामनाय जादों मानो होनना बुङोब्ला जों मैया गुवाहाटि थांदोंमोन नाथाय जोंना टाइमा बहुत सर्ट जादों बेनि थाखाय जोङो एन्डिं भिडिअखौ खालामनो मोनाखैमोन मानो होनना बुङोब्ला आंजों सासे लोगो फट'ग्राफारबो थांफादोंमोन बेखायनो जों टाइमखौ एडजास्ट खालामनो हायाखै बेजोंनो आं बेयाव फैफादों मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनै बेवहाय फट'शुट खालामफैदों वाइल्ड लाइफनि थाखाय ओमफ्राय बेखायनो आं दिनै बेयाव फैबाय आरोखि आरो भिडिअखौ आं बेयावनो एन्ड खालामनो सानदों मानो होनना बुङोब्ला बेवहाय सिनारिया जोबोर मोजां नायनो समायनाखौनो आं नोंथांमोननो देखायनायजों लोगोसे आं भिडिअखौ बेयाव एन्ड खालामनो नागिरदों आरोखि मैया एन्ड खालामनो मोनाखै आङो नाथाय दिनैसो एन्ड खालामसिगोन मानो होनना बुङोब्ला टाइमाथ' अनेक सर्टखामोन मैया मोनाबोदोंबो जोङो जोबोर खोमसि जादों बेखायनो भिडिअखौ शुट खालामाखै आरो जुदि नोंथांमोना थुलुंगा मुसाहारिनि फट'ग्राफिखौ नायनो गोसोबा इन्सटाग्रामाव बिथांखौ फल' खालामनो हागोन बिथांनि इन्सटाग्राम आइडियानो जाहैबाय थुलुंगा मुसाहारि आरो मोनसेयाबो थुलुंगा मुसाहारिखा मिस्टार थुलुंगा बिथाङा मोननै चेनेल सालायो नोंथांमोना बेखौ चेक आउट खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो हाबानो जाबाय मानो होनना बुङोबा नोंथांमोननि अननायजों दिनै आंनि चेनेला 1000 साबस्क्राइबाराव आं कमप्लिट खालामनो हाबाय आरो जुदि नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ नायबाय थानो गोसोब्ला नोंथांमोना आरोबाव आंनि चेनेलखौहाय बेबायदिनो मोजां मोननायखौ होबाय थाबानो जाबाय आङो दानो नोंथांमोननो आंनि साफा सानै लोगोफोरखौहाय आङो इन्ट्रडिउस खालामना होनो सानदों किप्रिं फैलाय एसे नोंथाङा माखासे खोथा बुंदों निट्रास नोंबो फैदो निट्रास हेल' बुंलाय Yes, hello. आंनि चेनेल बिथाङा जोबोर हाम्बल पार्सन दा कंग्रेचुलेसन 1K दा बेबायदिनो आग बारायबाय था थेंक इउ बिथांनि चेनेलखौ थाबैनो गोजौनिफ्राय गोजौआव दोननानै हो साबस्क्राइब खालामनो एसे सम मोनबाय अननानै साबस्क्राइब बानाय लाइक आरो शेयार बिथांखौहाय सापर्ट हो अलवेज बिथाङा मोजां मानसि मोजां ब्लग मोनबाय थागोन बिथांनिफ्राय आं थुलुंगा र' ब्लगा जोब्बाय आंबो दं दे आं केमेरामेन बिहाइन्ड आं गैयाबानो जाया फिना ब्लगा बिथाङा भिडिअ फैयाखिसै नाथाय बिथाङा जोबोर आंनि हेल्प खालामगासिनो दं आं बिथांखौ थेंक इउ होनो सानो जुदि नोंथांमोना बिथांनि फट'ग्राफिखौ नायनो गोसोबा बिथांनि चेनेलखौ चेक आउट खालामना जाबाय इन्सटाग्रामावहाय नायबानो जाबाय थुलुंगा मुसाहारि फट'ग्राफि नोंथांमोना चेक आउट खालामनो हागोन आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि जय 2,000 years later. नोंसोर मा सानदों दे जाखादों दे आं स्प्रिंआव बावदोंसो